खुलुमबाय एनबिटि लाइभ नायगिरि साफ्रोमबो रायजो राजाफोरनिसिम बे समाव अननाय सिबिनाय आरो गाहाम अनसायनायखौ रंजालि बैसागुनि मुङाव जासिहरग्रोबाय। दिनै नैबे समाव बर'नि देरसिन फोरबो रंजालि बैसागुनि नैबे मेहेरगोनां हाबाफारि दुलाराय खाजियामाथि रंजालि बैसागु खुंग्रा आफादनि 50गुथि रंजालि बैसागु फोरबोआव नैबे समाव बारदै सिख्ला बा बैसागि सिख्ला मोसानाय बादायनाय हाबाफारिया सोलिगासिनो दङ। बे समाव जोंनि बर'निनो माहारियारि आफादनि बर' थुनलाइ आफादनि गाहाय नेहाथारि बिथां नीलकान्त गयारी सार बिथाङाबो हाबाफारियाव बाहागो लानायखौ नुनो मोन्दों। बे रंगिना संगिना गाबगोनां बर'नि दोरोङारि दामनाय देनायजों खुंफुंनाय रंजालि बैसागुनि बे हाबाफारिखौ दिनै नोंथांमोननि सिगाङाव फारियै दिन्थिनो नाजागोन। माबायदियै खाजियामाथि दुलाराय रंजालि बैसागु खुंग्रा आफादा बे 50गुथि रंजालि बैसागुखौ माबायदि मेहेरगोनां हाबाफारिनि गेजेरजों खुंफुंदों। बे समाव बर' थुनलाइ आफादनि गाहाय नेहाथारि नीलकान्त गयारी सार बिथाङाबो हाबाफारियाव बाहागो लानायखौ नुनो मोन्दों। सार मा रादाब होगोन दिनै मोनसे मेहेरगोनां हाबाफारिनि गेजेरजों दुलाराय खाजियामाथि रंजालि बैसागु खुंग्रा आफादा बारदै सिख्ला मोसानाय हाबाफारिनि गेजेरजों बर'नि दोरोङारि दामनाय देनायखौ लानानै बादायलायनाय हाबाफारि बे समाव जागासिनो दङ। मा फोरमायगोन? खाजियामाथि होननानै बुङोब्ला बेहा मोनसे आलादा सिनायथि दंखायो। बेयो दिनैनि बाथ्रा नङा। बै समनि बड'फानि जि सोमावसारनाय बिनि सिगांनिफ्रायनो खाजियामाथिनि जारिमिना एसे आलादा। आरो बै समाव दरं जिल्ला होननानै बुंब्ला बर' ओनसोल होनना बुंबा खाजियामाथिमोन। मोनसे समाव बायदिसिना जाहोननि थाखाय खाजियामाथिया जोबोद उन जानानै थादों। नाथाय दिनै बेवहाय मोनसे ओरैबायदि थासारि फैबाय, आगोलनि जि मोनसे मासि पजिसन बेखौ दिनै मोनफिनबाय। दिनै बेवहाय गोजोन दङ, दिनै बेवहाय जौगानाय दङ, दिनै बेवहाय रंजानाय दङ, दिनै बेवहाय बाजानाय दङ, मेथाइ खननाय गासिबो दंजोबो। आरो सोलोंथाइनि बिथिङावबो दिनै जौगादों। दिनै खाजियामाथि बैसागु खुंथाय आफाद दिनै बिसोरो 50गुथि बोसोराव हाबबाय। बे थारैनो जोबोद बाख्नायनो गोनां। आरो दिनै बिथांमोना बेवहाय बर'नि दामनाय देनायखौ लानानै जि मोनसे बैसागु सिख्ला बादायनाय लोगोसे बैसागु खुंदों, बियो मोनसे अराय सम जोंनि मोनसे बिदिन्थि जानानै थाथों बेखौनो लुबैदों। आरो बर' हारिनि सिनायथिया जिहेथु जोङो बिश्वआव दिनै मिथिजाखाबाय। दिनै जोंहा मोनसे बाखि दंबावो जे जोंहा दिनै मा हारिमु दङ, मा समायना हारिमु दङ बेखौ जोङो बुहुमनो खोन्थानाय। दिनै जोंनि समायना रमायना गाननाय जोमनाय दामनाय देनाय बेखौ लानानै जोङो दिनै बुहुमनो आरोबाव मिथिहोनांगौनि गोनांथि दङ। जोंनि रावा जौगाबाय, जोंनि थुनलाइया जौगाबाय, जोंनि हारिखौ जिहेतु सिनायखाबाय, राजखान्थियावबो जों दिनै आवगायदों। बेजों लोगोसे जोंहा दिनै हारिमुखौ गावनि दोरोङारि जे सिनायथि बेखौ होनांगौनि गोनांथिया दिनै सौफैबाय। बेखिनि बाथ्राखौ आं दानि गेजेरजों मेसेजखौ होबाय। रंजालि बैसागुनि गेजेरजों बर'नि जिथु हारिमु बेयो मोनसे रोखा महर बेरखाङो। बे बिथिङाव मा फोरमायगोन? रंजालि बैसागु आसामावदि जों फालिदों, जों बुंदों रंजालि बैसागु आरो गुबुनफ्रा बुंदों बेखौ बिहु होननानै। थारैनो बे रंजालि बैसागुआ बर'फोरनिखासो। आसामनि थागिबि होननानै बुंब्ला बर'फोर। जेब्लानाखि बर'फोरनि बे समायना रमायना मोसानायखौ नुबाय, रंजानाय बाजानायखौ नुबाय, जोंनिफ्राय बेसेबांबा 100 बोसोरनि उनाव फैनाय आहमफ्रा बेखौ लानानै बिसोरो दिनै गावसिनि खालामनो नाजादों। दा बेखायनो जोंनिया जोंनिखा। जों बेखौ गुबुननो होनायनि बाथ्रा गैया। गुबुना मा रोखोमनि रंजायो बाजायो बिसोरनि खोथा। नाथाय जोंहा जोंनिखौ गावनि बादि रंजानांगौ, गावनि बादि जों खालामना लानांगौ। मानो होननानै बुङोब्ला मोनसे बर' हारि होननानै बुङोब्ला बेहा राव दं, बेहा थुनलाइ दं, बेहा हारिमु दङ, बेहा धोरोमारि रिथि निथि दंजोबो। आरो बेखौ लानानैनो दिनै बर' हारिया मुलुगाव मोनसे गेरेमसा हारि महरै दानो थांगासिनो दङ। जों दिनै गोबां आवगायबाय। दिनै जोङो गुबुन हारिनि थाखाय मोनसे बिदिन्थि। जों बेखौ बुंनांगोन बर'फ्रा गुबुन हारिनि थाखाय बिदिन्थि। भारत हादरा दिनै इतिमध्य स्वीकृति होबाय। मानोना जोंनि हारिनि जि धोरोमारि जिनोखि आसार खान्थि, जोंनि हारिनि जिनोखि मावनाय दांनाय जानाय थानाय धोरोमारि फोथायनाय, जोंनि गाननाय जोमनाय समायना रमायना हारिमु, बेफोरनो जोंनि मोनसे आलादा सिनायथिखौ दिन्थियो। बेखायनो दिनैदि आसामाव रंजालि बैसागु फालिदों, सारा बुहुमाव फालिदों बर'फ्रा दिनै।
बेखौ गुबुनफ्रा फालिदोंब्लाबो बे जोंनिखा जोंहा जोंनिखौ जों लाखिखानांगौ बे बाथ्राया रोखा। बैसाग दाननि 1 अक्ट' दिनै रंजालि बैसागुनि गोथार हाबाफारियाव दुलाराय बर' माहारिनो मा रादाब होगोन? जोङो दिनै बयबो रंजादों। मैया जोंहा सैत्र दाननि जोबथा सानमोन, दिनै जोङो बैसागनि 1 दान आरो बे जाबाय जोंनि बयनिबो आंगो जोंनि माने फोरबो। बर'फ्रा मोनबा फोरबो फालियो, बेनि गेजेराव देरसिन फोरबोआ बैसागु फोरबो। बे बैसागु फोरबोनि गेजेरजों आं दिनै बर' थुनलाइ आफादनि गाहाय नेहाथारि महरै मोनसे मेसेजखौ होगोन जे जों जेखि जायगायाव थाया मानो, जों जेखि खामानि मावा मानो, जों बयबो गावनि जायगायाव थानानै खामानिखौ मावनांगौ। फरायसानि खामानिखौ मावगोन, राजखान्थिगिरिया राजखान्थिनि खामानिखौ मावगोन, समाजखान्थिगिरिफ्रा समाजखान्थिगिरियाव खामानि मावगोन। हारिनि जेसेबां आफादफोर दङ, जेरै जोङो बर' फरायसा आफाद, बर' थुनलाइ आफाद, दुलाराय बर' आइजो अनसाय आफाद, दिनै नोंथांमोनबायदि प्रेसनि मानसि, जोंनि आबादारिफोर दङ, जोंनि फरायसाफोर दङ, जोंनि समाज सिबियारि, जोंनि लिरगिरि, जोंनि थुनलाइगिरि, गासैयावबो थानानै जों खामानिखौ मावनांगौ आरो जोङो गोजोन खौसेथि गावनि गेजेराव अनलायनाय, सैलायनाय, बुजिलायनायखौ जों लाखिनांगौ। जोंनि गेजेराव जेसेबांखि धोरोम थाया मानो जोङो बैसागुखौ जों फालिनांगौ। मानोना बैसागुआ धोरोमजों लोब्बा गैया, बियो जोंनि हारिनि मोनसे थामोनथानि मोनसे सिनायथिनि मोनसे नेरसोन। बेखायनो आं दिनै खावलायदों नैबे समाव जों बयबो रंजानांगौ आरो जोंनि गेजेराव जुदि गोजोननि आंखाल फैदोंब्ला, खौसेनि आंखाल फैदोंब्ला जों बे समाव खौसे जानांगौ, गोजोनखौ जों लाबोनांगौ। सारा बुहुमनि बर'फ्रा दिनै रंजादों, जों बयबो रंजानांगौ। नोंगौ, बे समाव दुलाराय खाजियामाटि रंजालि बैसागु आफादनि जिथु 50 रंजालि बैसागु खुंनाय बे हाबाफारियाव जोबोद मेहेरगोनाङै दोरोङारि दामनाय देनायजों मेहेरगोनां हाबाफारिनि गेजेरजों बैसागि सिख्ला बादायनाय बे हाबाफारिया सोलिगासिनो दङ। बे समाव साफ्रोमबो नायगिरि नोंथांमोननिसिम फिन खेबसेबाव खुलुमनाय आरो सिबिनायखौ जासिनानै एसेयावनो दोनथ'नाय जाबाय। गोजोन्थों।